सफैबाय नै जोंहा ट्रेन नेगासिनो बिराद खर' थाबबाय जोङो बिराद मानसि ओइखिजाय गारि नेगासिनो जोंहानो बे थाङा जोंजों लांफाया जोङो सना दुस्थुआनोलाय बोरै खारगासिनो जाबाय ओंखारबाय नै बेयावनो हाबदोंमोन आंना फिसालाया ओरैबायदि दुस्थ'यो ओइ हाबनायखौसो लानो मोनासै आं भिडिअ ट्रेनबो फैबायना आथुर जाबाय ट्रेन फैबाय हाबनांलालै मानिफा खारो नोंलाय मानिफा खारो नों गारियाव हो हामाना खारनो खारा आरे जि खारहैयो थाइनखैनो हमथा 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 लोगोफोर फैनो दंबावो जोंना बाजैमोन बोरैबा गोलैगोन जाब्बा जुब्बा जोंना देलायनाय गैखाया आरो आं जि जानला मोनलाखा सफैबाय नै जाबाजैमोना बाजैजों आदाजों थांसै आरो जोंहा जमा सानसेयावनो आरोना बांद्राय इदि मोनजाबा जानो हामारा ना माथो जानोखाय गय जानायाल ना जाखायो ओमफ्राय नै गारि नेग्राफ्रा मामि बोरो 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 नों अबाव थांनो सोना ओइ नों अबाव थांनो अबाव थांगोन आबैजों हो नों फैगोन नामा